Beri para Asa dukanaबो फानदों आरोखि ना Nih bisa dukan hogan nih. Ada mer? Karbuda. Entry खालामजोब्बाय दा इसोरो Raw dong bangi eksan
Golden Langur nih. Awar baik. Apa dah artinya hal apa? Hah? Di sini apa? Oh, dah dah. Berak gorom kalam udah denger. Saya hinjau perjung saya alih sih, Bu. Ayo, ada bos bawa yes. Hey, kemana bos ke? Dah sih, kawat deh.
हेलौ फ्रेन्ड्स गुड मर्निं ओमफ्राय BRM-नि जे बेहाय मिट जादोंमोन आरोना राइडार्स बड'लेण्ड राइडार्स मिट आरो बेखौ बुङो ओमफ्राय आङो मोनसे जाहोननि थाखाय भिडिअफोरखौ लाबोनो मोनाखै ओमफ्राय दिनै इभेन्ट जोबनायनि उनावसो दिनै आङो भिडिअखौ लाबोदों बिनि जाहोनानो जाहैबाय आङो बे बड'लेण्ड राइडार्स मिटनि जे प्रग्राम बे प्रग्रामावहाय मोनसे भार मोनदोंमोन माने डिसिप्लिन मेनटेन खालामनाय माखासे मानसिफोरा बायरानि मानसिफोर दा बिनि थाखाय आङो दायित्थ' गोनां जानायलाय आङो भिडिअफोरखौ लाबोनो हायाखैमोन दिनै जोबनायावसो आं बे भिडिअखौ लाबोनो मोनबाय आरो दा जोब्बायानो थांसिगोन आरोना थांबाय माखासे दंलायो ओमफ्राय गल्डेन लांगुर बिथांमोनजों जों बांसिन सिनायलायो बिसिनि ग्रुपनि मानसिफोरजों बिथांमोना एसे लेट जागोन ओमफ्राय बेहा जानाय लोंनाय मोनसे फिसा प्रग्राम दंबावो आरो जोबनायनि दिनैहाय बेनो